खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। बर'नि सासे फेस्ला फावखुंगुर थामहिनबा मिरु UPPL नि सासे नेहाथारि फैला जे बरगयारी बिथाङा आथिखाल बिटिआर सरकारनि सासे EM रेवरेवा नार्जारिनि सायाव फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला रेवरेवा नार्जारि बिथांखौ जों बयबो सनमान होयो मानोना बिथाङा गोदो गोदायनिफ्रायनो गोबां सोमावसारनायफोरजों लोब्बा दंबोयो। नाथाय रेवरेवा नार्जारि बिथाङा दायो गावजोंनो सरकाराव थाफानाय प्रमद बर' बिथांखौ सरकाराव खामानि मावनो हायैनि जेबायदि दाय जाबसिननो नागिरदों, नाथाय बेबायदि दाय जाबसिननायाव गावहाबो सरकाराव थाफानाय हिसाबै प्रमद बर'आ जेसेबां दाय जागोन बेबायदिनो गावहाबो समान दाय दंफायो बे बाथ्राखौ मिथिनाया मोजां। नंगौ, जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादोंमोन दि थांनाय बावैसो सान सिगां रेवरेवा नार्जारि बिथाङा रामफलफिल्डआव जानाय मोनसे BJPनि हाबाफारियाव बाहागो लानानै आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि सायाव माखासे बानजाथावै बाथ्रा बुंदोंमोन। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिमोनब्ला थारैनो प्रमद बर' बिथाङा सासे गोरों मानसि, नाथाय गोरोंब्लाबो प्रमद बर' बिथाङा दायो बिटिआर सरकारखौ रायजो राजाफोरनि थाखाय मोजाङै खुंफुंनो हायाखै, अदेबानि रायजो राजाफोरनि थाखाय समानै खामानि मावनो हायाखै होननानै बुंथिनानै होदोंमोन। नंगौ, जायखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन UPPL राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा फिनजाथाय होनाय बायदिनो फिन आरोबाव दायो UPPLनिनो सासे दैदेनगिरि फैलाजे बरगयारी बिथाङा बुंथिनानै होदों दि थारैनो रेवरेवा नार्जारि बिथाङा जेसेबां दायो सरकारखौ बखिया मानो बेयाव गावहाबो समान दाय दंफायो। नाथाय बे बाथ्राखौसो बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनो हायोदि थारैनो गाव EM जानानैबो गावनि मावनांगौ दायित्वखौ बिथाङा मावफुंनो हायाखै नामा, बेखौसो बिथाङा रोखा जानाया मोजां होननानैबो बुंथिदों। आसाम पुलिसआ दायो रायजो राजा बयनिबो थाखाय 5 लाखारि रां बान्था फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबायदि थारैनो दायो आसामाव हाथियार लाग्रा आफाद आल्फा मुंनि बे आल्फा मुंनि हाथियार लाग्रा आफादा दायो आसामनि दाब दाब जायगाफोराव बायदिसिना बम आरो बेरफ्रुसारग्रा मुवा बेसादफोरखौ दाब दाब जायगायाव रानसारलाबायनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो बेखौ नोजोर बोनानैनो आसाम पुलिसआबो दायो गोख्रोंथार नायबिजिरनाय हाबाफारिखौ सोलिबाय थादों। बेबायदि सोलिहोबाय थानाय समावनो रायजो राजाफोरनि थाखायबो मोनसे राङारि बान्था फोसावनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा गावसिनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो जायफोरा आल्फाफोरनि बेबायदि बम आरो बेरफ्रुसारग्रा बायदि मुवा बेसादफोरखौ दोनखुमानाय नुयोब्ला आरो बेजों सोमोन्दो थानाय सोद्रोमाफोरखौ फोरमायनानै पुलिसनो खोन्थानो हायोब्ला थारैनो आसाम पुलिसआ बै फोरमायग्रा सुबुंनो 5 लाख रां गथायनानै होनाय जागोन। आरो जायफोरा बेबायदि बेरफ्रुसारग्रा मुवा बेसादफोरजों सोमोन्दो दङ आरो बिथांमोनहा बेबायदि सन्देह गोनां सुबुंफोरखौ आसाम पुलिसआ गावसिनि होखानाय नाम्बाराव फोरमायहरनो थाखाय बिथांमोनहा खावलायदों। लोगोसेनो बे बाथ्राखौबो रोखा खालामनानै होखादों दि आसाम पुलिसनो जायफोरा खौरां दैथायहरगोन बे खौरां दैथायहरग्रानि गासै सिनायथिखौनो बिथांमोनहा दोनखोमानाय जागोन आरो रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायथिनाय जानाय नङा होननानैबो बुंथिनानै होखादों। फरायसाफोरा राजा लामायाव ओंखारबोनानै गोबां खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों। जाहोना जाबाय उदालगुरि जिल्लायाव डाम्पार गारिया गोख्रै खारनायनि जाहोनाव सासे थाखो 12आव फरायबाय थानाय फरायसुलिखौ होख्रेमनानै जायगायावनो जिउ खोमादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो उदालगुरि जौसिन फरायसालिनि गासै फरायसुला फरायसुलि बिथांजों लोगोसे गोबांथार रायजो राजाफोरा सोमावसारनायाव अदेबानि राजा लामायाव ओंखारबोनानै होस्रिखावनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे होस्रिखावनायनि जाहोनावनो थारैनो फरायसुलिनि जिउनि थार बिजिरनाय आरो
दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै जेसे हायो एसे गोख्रै साजा होनांगौनि दाबिखौ नोजोर बोनानैनो फरायसुलि बिथांमोनहा रायजो राजाफोरजों लोगोसे राजा लामायाव ओंखारबोनानै गोख्रोंथार होख्रावनायखौ नुनो मोननाय जादों। गुवाहाटीआव आमबारि पुलिसआ सासे नंखाय एसिपि अदेबानि पुलिस हमनो मोननायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव बेबायदिनो गुवाहाटीआव सम सम नंखाय पुलिसनि ड्रेस गाननानै बेबायदिनो गिदिंलाबायबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबोबाय थादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव सासे नंखाय पुलिसखौ हमनो मोनो होनना मिथिनो मोनदों। जेराव मिथिनाय बायदिब्ला गावखौनो झालुकबारि थानानि एसिपि होननानै बिथाङा गुबुन गुबुन दाब दाब जायगाफोराव गारिनि मटर लानानै गिदिंलागासिनो दंमोन आरो बिथांनि गासैबो गाननाय ड्रेसानो पुलिसनि आरो गारियाबो पुलिसनि होननानै मिथिनो मोननाय जादों। उनाव आमबारि पुलिसआ बेखौ सिनायथिनानै हमनो मोनो। जेराव हमजानाय सेंग्राखौ रिंकु कलिता मुंनि होननानै मिथिनो मोननाय जादों। फैगौ बिटिसि 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थिया दायो बारानिफ्राय बारा खाथि फारसे सौहैबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो बेखौ लानानैनो दायो सुबुंफोरनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव राजखान्थि फोसावदिंलायनाय आरो बायदि दान्थे बिदान्थे जालायबाय थानायखौबो दायो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो थांनाय माखासे सान सिगांबो आथिखाल बिटिसि सरकाराव एलायन्सआव थानाय बिजेपि आरो इउपिपिएल नि गेजेरावबो बेबायदि बाथ्राफोरा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों। जेराव मोनसे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिजेपिआ थारैनो फैगौ 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव गाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंनाय जादोंमोन। जायखौ लानानैनो दायो बिटिआर ओनसोलाव बायदि थासारिफोरखौ लानानै गुबुना गुबुन राजखान्थि दोलोफोरजों बायदिसिना बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदि समावनो मैयाबो आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि गेजेराव बे बाथ्राखौनो बुंथिनानै होदों दि थारैनो बिजेपिआ थांनाय 2020 मायथाइयावबो गाव हारसिङैनो गेलेखादोंमोन आरो दाबो बेबायदि गाव हारसिङैनो गेलेगोन आरो बेबायदि गाव हारसिङैनो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरा गेलेलायोब्ला गावबा गावनि गोहो बोलोखौ अदेबानि गावबा गावनि हेफाजाबगिरिफोरखौ मिथिनो मोनलायलायगोन। बेनिखायनो बेयाव जेबो बाथ्रा बुंनांगौ गैया आरो बियो मोनसे गिदिर जाथायबो नङा होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। थांनाय 15 आगस्ट खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि फेसबुकनि गेजेरजों मोनसे बाथ्रा फोसावनाय जादोंमोन। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला फैबाय थानाय समाव थारैनो ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोरा खौसे गारांजोंनो आगान सुरलांगोन आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो नेबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन। नंगौ, बे बाथ्रा फंसेखौ लानानैनो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव गावजों गाव सावरायलायबाय थादों। नंगौ, बेबायदिनो आरोबाव दायो बिपिएफ राजखान्थि दोलोनिनो सासे दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङाबो मैया समाजारि बिजोंनि गेजेरजों अदेबानि बायदि बायदि खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों दि थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबायदि बिबुंथिखौ जोङो अरायबो गनायगोन आरो जोङो बरायगोन। लोगोसेनो बेखौबो खावलायदों दि बिथाङा थारैनो प्रमद बर'आ जुदि सरकारखौ मोजाङै सामलायनो हायाखैब्ला बिथाङा ओंखारबो जों खौसेयैनो मोननै राजखान्थि दोलोजों जयै गेलेगोन आरो मोननै राजखान्थि दोलोआ गासै 43 मासिनि गेजेराव 20था मासि गेलेनानै जोङो बर'नि आखायावनो लाखिगोन होननानै बाथ्रा बुंथिनायखौ जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोनदों। बेनि अनगायैबो गोबांथार बर' रायजो राजाफोरानो दायो मोननै राजखान्थि दोलोखौ गुबैयै इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि दोलोखौ खौसेयै राजखान्थि गेलेनायखौ बयबो लुबैदों एबा नेबाय थादों होननानैबो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै हरदों।